खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बेदबारि साहा माखानि बानजायनायाव खुंगा 25थि रंजालि बैसागु फोरबो लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। आच्चा गिबियावनो बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम गासै दायगिरिखौ आं जोंनि खुंफुं आफादनि जानानै गाहाम हामलायथि बावहरबाय। दा बेखौनो फोरमायगोन जों 25थि रुपालि मायथाइ फोरबो देग्लाय बोसोराव खुंनो लादों। मा हाबाफारि लादों? बेयाव जोंनि गेवलां मेलजों लोगोसे बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै माने हानजा सुरनाय हारिमु हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। माबायदि जौगानाय फैगोन बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों माबायदि सोलायनाय फैगोन गामिया बेनि मा सानदों? हारिमु हानजा सुरनायनि गेजेरजों जों खौसेथि थानायजों लोगोसे जोंनि बर'नि महर मुस्रि हारिमुखौ गासै जों दिन्थिगोन आरो बेजोंनो जोंनि गामिनि गासै रायजोफोरा अलप गोसो गुदुं जानानै बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायाव हेफाजाब होगोन होनना आं फोथायो। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जों जोंनि 20 नं कक्लाबारि समस्तिनि MCLA बिथां मन्टु बर'खौ गाहाय आलासि महरै लिंनाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि माननि आलासिफोर थागोन। बेनि अनगायैबो राबां आन्सलिकनि आफादगिरि नेहाथारिखौ जों माननि आलासि महरै लिंहरनाय जादों। आच्चा गिबियावनो जोंनि बेदबारि गामि आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनिसिम जोंनि गामि आफादनि जानाय आं नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। जा दिनै खुंगा 25थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसे जोंहा रुफाथि मायथाइ फालिथाय जोङो फालिदों। बे रुफाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोंनि गामि आफादा दिनै जोंनि बर' समाजनि मावनाय दांनाय माखासे मोसानाय माखासे हारिमु दिन्थिफुंनायखौ जों दिनै लादों। बे हारिमु दिन्थिफुंनायनि माखासे बिथिंफोरा जादों जोंनि बर' हारिया माबायदि मोसायो, जोंनि बर' हारिया माबायदि खामानि मावनानै जायो आरो जोंनि बर' हारिनि दोरोङारि फोथायनायफ्रा माबायदि, बेफोर माखासे दिगफोरखौ लाखिनानै बा लाफानानै जों दिनै जोंनि गामि आफादनि रंजालि बैसागु खुंफुं आफादा 25थि रंजालि बैसागु आफादजों बे माखासे हारिमुवारि दिन्थिफुंनाय हारिमुवारि रेलि खालामनायखौ लाफानाय जादों आरो बेखिनियानो। सिगां समाव नोंथांमोना नोंथांमोननि बैसागु फोरबो फालिथाय आफादखौ मा थांखि फालिबोदों? जोंनि रंजालि बैसागु आफाद फालिथायनि गुबै थांखिफोरा जादों जे जोंनि गामिया जोंनि बर'नि राव हारिमु माखासे कालचारफोरखौ जों माबोरै फोथांना लाखिनो हायो, बेजों लोगोसे जोंनि उन्दै गथ'फोरा माबोरै सोलोंथाइनि बिथिङाव जौगालांनो हायो आरो माखासे जोंनि समाजारि जेंनाफोरखौ जों माबोरै होखारनानै जों मोनसे सुस्थ' आरो मोनसे आब्रुथि समाज दानो हायो, बेनि थांखिखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागुखौ गामि आफादाव खुंनाय जादों आरो। गोबां गामिफोरनिफ्रायनो गोबां इयुन जोलैफोरा जेनेबा गाज्रि मुवायाव गफबना थायो, नोंथांमोना बेफोरबायदिखौ बेबो मोनसे समाजारि जेंना। बे समाजारि जेंनाफोरनि गेजेराव जादों उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै बैसोआव ड्राग्स फेग्रा मुवा बायदि लानानै माखासे गाज्रि खामानि मावनो बिथांमोना सम मावफ्लाङो। बे माखासे समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोङो बेखौ फोसाबनायनि राहा लानाय जादों आरो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायन'कल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं।
आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।